नमस्कार खुलुमबाय मैं हूं आप लोग का दोस्त जेम्स मसाहारि आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द। दिनैनि बे भिडिअआ बर' एक्ट्रेसफोरनि सायाव। बर' एक्ट्रेसफोर होननाय लोगो लोगो दा मा खायफाया सानलायगोन जोंखौ बुंदों होननानै। जायफोरा गाज्रि नङा आं बिसोरखौ बुंखाया, बुजिबाय? एक्ट्रेसफोर माने सासे बदनाम जाबानो गासैबो एक्ट्रेसफोर एक्टरफोर इदि जायो नालाय, बेनिखायनो आङो एक्ट्रेसफोर होनना बुंबाय आरोना। नोंथांमोना बुजिना ला, आङो मोजांखौ मोजांखौनो होनखागोन आरो आं गाज्रिखौ गाज्रिखौनो होनखागोन। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्लासो बुजिगोन। अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नाय। आङो बर' एक्ट्रेसफोरनि सायाव मानो बुंदों, मानो होनब्ला खोथाया बेफोरबायदि। बर' एक्ट्रेसफोरखौ माने सासे बिराद डेन्जार आखाइ गोनां बर' एक्ट्रेसफोरनि गेजेराव सासे सिख्ला लोगो दंमोन रायजोफोर। बेखौ साब्रै साबासो एक्ट्रेसफोराबो मिथिगौ बे मानसिया सोर। बिराद गिदिर आखाइ गोनां मानसि दंमोन आरो सासे सिख्ला। आं बे भिडिअखौ दा उनाव बुंसिगोन। दा आं फंनैसो बाथ्रा बुंनोसै बे भिडिअखौ लाबोयैनि आगोलावनो। दिनै सासे एक्ट्रेसआ बदनाम जानाय लोगो लोगो गासैबो एक्ट्रेसफोरानो रायजायो, नङा होमबा? बेनि थाखायनो आं बर' एक्ट्रेसफोर होननानै बुजायनो नागिरदों आरोना। नोंथांमोना गाज्रि मोननाङा। जेरै आं जाय बाथ्राखौ बुंगोन बेयाव मेक्सिमाम सोनाबानि एक्ट्रेसफोर गैयामोन, बै गेजेर खन्द'नि एक्ट्रेसफोर दंमोन आरो साब्रै साबासो ना। आंनि मेगन सिगांजों नुनाय, आं मोनथिनाय, आं बे बाथ्राखौ रायजोफोरनि सिगाङाव एसे बुंना होनसै। नांगौ जायोबा बेलेग जागोन, आलादा जागोन। बेनिखायनो आं एसे बाथ्रा बुंना दोननायदो आरोना। बर' एक्ट्रेसफोरखौ जोंनि रायजोफोरा मानो फकास खालामखो? एक्ट्रेसफोर गासैबो बर' फिल्मनि एक्ट्रेसफोर नोंसोर खोनासं बे भिडिअखौ आरो शेयार खालाम, जोबजासिम खोनासं बे भिडिअखौ। बेनिफ्रायसो शेयार खालाम, आं नोंसोरखौ गाज्रि बुंनो थाखाय, नाथाय आङो माबा मोनसे इनफरमेसन होनायदों खोनासंनानै। दिनै बर' एक्ट्रेसफोरखौ जोंनि रायजोफोरा मानो फकास खालामदों, मानो गाज्रि नोजोरजों नायदों? नोंसोर गावखौनो सानदोंना मालाबा? नोंसोर गावखौनो सानदोंना रायजोफोरा दिनै बुन बुन मानसिया मानो नोंसोरखौ कमेन्ट लिरदों? मानो होनब्ला आं नोंथांमोननि भिडिअखौ नायदों, नोंथांमोना गावबा गाव भिडिअ हेगारजोबनानै बुंनायखौ नायदों आं। जोंखौ बिब्दि बुंना, जों बिब्दि नङा। नंगौ, जों मानियो नोंसोर बिब्दि नङा। नाथाय नोंसोरदि बिब्दि नङा, गाज्रि नङा, अब्लाबो नोंसोरखौ रायजोआ मानो फकास खालामदों? बर' एक्ट्रेसखौ मानो फकास खालामदों? मेक्सिमाम मा गुवाहाटियाव थानानै देखायग्राफोरखौ फकास खालामदों, नंगौना नङा? जेनेबा जों क'क्राझाराव थाग्रा बा बिजनियाव थाग्रा, बैयाव थाग्रा, बेफोरखौ बारा फकास खालामाखै। गासैनिबो कमेन्टआव नाय, गासैबो रायजो राजाया माखौ फकास खालामदों? गुवाहाटियाव थानानै बिसोरो मा मावदों, मानो बिब्दि देखायदों, मा जाना देखायदों, बेसेबां फैसा खरस खालामनानै देखायदों, नोंसोरखौ मानो फकास खालामदों? नोंसोर नायदोंना? आरो नोंसोरखौ दिनैल' फकास खालामाखै, नोंसोरखौ गोदोनिफ्रायनो फकास खालामै फैबाय। नोंसोरखौ खमसे खम 2-3 इयार्स फकास खालामबाय रायजोआ। ओमफ्राय फकास खालामनानै उनाव दिनै जेब्ला चान्स मोनो अब्लानो नोंसोरखौ लिरबाय पाब्लिकआ। नोंसोर बुजिदों? नोंसोरखौ मानो फकास खालामदों? नोंसोरखौ मानो फकास खालामदों? मानो? रायजो राजाया नोंसोरखौ एक्ट्रेस हिसाबै गनायो, मानियो, अनो। दिनै फुटबल ग्राउन्डआव फुटबल जाबानो नोंसोरखौ मानो लिंनानै लाबो, मानो बरायो, मानो मोसाहोयो, नंगौना नङा? नोंसोरखौ रायजो राजाफोरा अनसायो। बेनि थाखायनो नोंसोर दिनै रायजो राजाफोरखौ गियो। रायजो राजाफोरा जोंखौ बिदि बुंबाय, जोंखौ बिदि बुंना प्लिज जों बिब्दि नङा होननानै नोंसोर बुंदों, नंगौना नङा? रायजो राजाया नोंसोरखौ अनसायो, अनसायनायखायनो नोंसोरखौ दिनै फकास खालामदों एक्ट्रेसफोरखौ। नोंसोर बुजिदोंना बुजियाखै आं मिथिया, नाथाय आं गोबां फकास खालामदों गोदोनिफ्राय। नोंसोर बुजिदोंना बुजियाखै आं मिथिया, नाथाय रायजोफोरा नोंसोरनि सायाव फकास खालामदों। माबायदि फकास खालामदों? नोंसोर गावबा गावनो देखायजोबना लादों। माखासेया गावबा गावनो देखायना लादों, ओरैबायदि देखायना लादों बुंनो नाङा। ससियेल मिडिया मालाबा सोरनिबा पार्टि जमा थांनानै गुसुं गाननानै देखायदों। मालाबा सोरनिबा उमुक बेयावबो देखायदों। रायजोफोरा मेगन सिगाङाव नुदों। जोंखौ रायजोफोरा सानगासिनो दं। ओमफ्राय बिसोर बबेनिफ्राय एसेबां फैसा मोन्दों, बबेनिफ्राय इफोरबायदि थाना देखायदों, बिसोरो बबेनिफ्राय मानो इफोरबायदि थाना देखायदों? आं नोंसोरखौ बुजायला, आं नोंसोर रावखौबो बैफोरबायदि देखायग्राफोरखौ आं बुजायला। नाथाय नोंसोरनो साननानै रायजोफोरा नोंसोरखौ मानो फकास खालामदों, मानि थाखाय बेफोरबायदि कमेन्ट लिरदों नोंसोरखौ, नोंसोर बेखौ गावनो गाव साननानै सोरबा सासेनि थाखायनो नोंसोरो दिनै बेफोरबायदि लिरजादोंबो जानो हानाय, आं बेखौ बुंनो थांला। ना सोरबा सानैनि सोरबा साथामनि थाखायबो नोंसोर बेफोरबायदि फकास खालामजादोंबो जानो हानाय, सोरबा जेबो मावाब्लाबो, आं बेखौबो बुंनो थांला। नाथाय नोंसोर दिनै बर' फिल्मनि एक्ट्रेस जानाय लोगो लोगो रायजोआ नोंसोरखौ सनमान होदों। बे सनमानखौ लानानै नोंसोरो नोंसोरनि जाहाथे, आं फंसे बाथ्राखौ 100% बुंगोन, नोंसोरनि जाहाथे बा देखायनो लुबैनाय ससियेल मिडियाआव इन्स्टाग्रामाव माबायदि देखायफैयो नोंसोरो सम लानानै सोरबाया, नंगौना नङा? बेफोराव रायजोफोरा नोंसोरखौ नोजोर होयो, फकास खालामो। अब्ला नोंसोरो
उमुकनि पार्टीमोन होनना गावसोरनो ससियेल मिडियायाव फेसबुकाव होना लायो जोंनि जमा लोगो मोनलायदोंमोन होननानै होना लायो बेयाव नोंसोरखौ रायजोफोरा फकास खालामदों दिनैल' नङा गोदोनिफ्रायनो नोंसोरखौ फकास खालामदों अब्ला आङो नोंसोरखौ दा बुजायला नोंसोर गोरों गोजाखा नोंसोर बोरैहाय थानांगौ आरो एक्ट्रेस जानानै माबायदि देखायनांगौ नोंसोर गासैबो मिथिखाजोबो अब्ला आं नोंसोरखौ जेबो बुजाया आं बेखौनो बुंनानै दोनबाय नोंसोरखौ मानो रायजोफोरा फकास खालामदों नोंसोर गावबा गावनो साननानै नाय अब्ला आं फंसे खोथाखौ रायजोफोरनि सिगाङाव 100% बुंगोन मा बाथ्रामोन जाय सासे होन्दोंमोन आं सासे आखाइ गोनां मानसि दंमोन बेखौ साथाम साब्रैसोआ मिथिखागोन बै मानसिखौ साथाम साब्रैसोआ मिथिखागोन आं नाम लाथ'ला नांगौ जायोबा बुंला बे सोरमोन बे सोरो बे मानसिया बे बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरजोंनो लोगो गोजाजों बे एक्ट्रेसबो नङा रायजोफोर बे बबेनि आं बेखौबो खोन्थाथ'ला टटेल बर' फिल्मनि माने जाय एकदमबारे सिनाय जानाय बे एरियानि जोंनि बा आं सोनाबाथारनिखौ आं बुंनो थांला बिसोरजों कन्टेक्टआव दंना गैयामोन नाथाय जोंनि बे एरियायाव जोंनि एरियानि जाय एक्ट्रेसफोर माने बैदोबो सिनाय जानाय बिसोरजों बेयो खास लोगोथारमोन गासैजोंबो लोगोमोन बेनिफ्राय बे मोनसे साइडआव एक्ट्रेसफोरजों लोगो बे सिख्लाया आरो नै साइडआव सोरजों लोगो मिथिबायना हिन्जाव गोनां गोनां फैसा गोनां गोनां मानसिफोरजों नैजि गोनां गोनां गारि गिदिर गिदिर गोनांदो लोगोमोन बेथिं बिसोरजों लोगो बेथिं बिसोरजों लोगो रायजोफोर मोननै साइडथिंबो लोगो मोनबाय बेनिफ्राय बे मा खालामोमोन जेब्ला डिसेम्बर जानुवारि मोनफैयो अब्लानिया मा खालामोमोन बे सिख्लाया आंनि मेगन सिगां नुनाय बे सिख्लाया एक्ट्रेसफोरखौ कल खालामजोबसिगोन ओइ होननानै बेखिनियाव साब्रै साबासोखा आरो गासैखौबो नङा दे आं गासैबो एक्ट्रेसखौ बुंखायाखै मा सासे बदनामनि थाखायनो गासैबो एक्ट्रेसआ बदनाम मोनो होनना बुंदों बेखिनिखौल' बुंदों आं नाथाय गासैबो एक्ट्रेसखौ गाज्रि बुङाखै नाथाय बे मा खालामोमोन बेनि टारगेटआ आलादा बे गासैखौबो सिख्ला एक्ट्रेसफोरखौ कल खालामनो नाजायोमोन जायखौ मोनगोन बायदि बेनिफ्राय मा खालामोमोन कल खालामनानै जोंनो उमुगा जोंनो पार्टि जाहैनो जानुवारिनि नामाव जोंनो उमुगा डिसेम्बरनि नामाव जोबथि दिननि थाखाय पार्टि जाहैनो बे बुथुमोमोन ओमफ्राय साथाम साब्रैसो दंमोन बे साथाम साब्रैसोखौ बिसोरो मा खालामोमोन पार्टि जायोमोन माने बैसागोनि जानुवारिनि नामाव पार्टि जायोमोन माब्लाबा बगि माबायाव बेयाव एयारपर्ट खाथिनि बे दैमायाव दैसायाव बिब्दि जायोमोन बेनिफ्राय साथाम सानैसोआ मोनथिनानै बे सिख्लाखौ हमना मोन्दों मानो बे इमान गिदिर गिदिर मानसिजों लोगो बोरै लोगो आरो माने बे लोगो हमनायखौ स्टार्ट खालामोमोन पार्टिनि नामाव अब्ला ओरैबायदि डेन्जार हाददोंमोन मानसिफ्रा रावबो मिथिया नाथाय आं मिथिगौ बे बाथ्राखौ बेनिफ्राय बे जाहोबाय बिसोरनि फैसाजों एक्ट्रेसफोरखौबो जाहोबाय सोरबा जाय फैनाय फैबाय साथाम साब्रैसोआ नंगौना नङा जाहोनानै बिसोरो सोरबा सोरबाया बुजिनानै सानैसोआ बे मानसिनिफ्राय गोजान जादों बे गासैखौबो बेफोरबायदि खालामनो स्टार्ट खालामदोंमोननो थारमाने गोदान गोदान सोरबा एक्ट्रेस फैबाबो ओइ नोंखौ उमुक आदाया लोगो हमनायदो बिदि आदा जोंनिया पार्टि नायदो बे बिदि लोगो हमोन बे लोगो हमहैयो थारमाने बेनिफ्राय सानसेखालिथ' आं बुंखागोन बे गावबो दंमोन जाय पार्टि जाहोनोब्ला लिंकआव दङ बिसोरदो बे सासे बेनिफ्राय सासेबाव साथाममोन बिसोरो गासैबो एक्ट्रेस नङा आरोना साथाममोन बार्थडे आदानि बार्थडे ओरै गोनां 50 लाख गोनां 50 लाख कार गोनां मानसि गुवाहाटीयाव रुमाव बार्थडेआ माने बैसोर जाहोग्राफोराबो सानै नामाल' हरनै गुवाहाटीयावनो फ्लेटआव हरनै बेनिफ्राय नेक्स्ट खालि आरो सानसेबाव हगार हराखैयानो माने सेरापुन्जि लांबावदों सेरापुन्जियाव लांबायना हरथाम जाबाय स्टार्ट जाबायना माने मानसिखौ बेफोरबायदि बे लोगो हमहोनानै गाज्रि लामाथिं बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरखौ माने लोगो हमहोनानै गाज्रि लामाथिं लोगो मोनदावबाय नालाय बिसोर माने कन्टेक्ट नाम्बार लालायसिगोन बास स्टार्ट खालामबाय बे जोंनि पाब्लिकआ बे समावनो सानखायोमोन नोंसोर दिनै सोरबा थांनानै सेरापुन्जियाव थांनानै एकदमबारे फेसबुकाव हैदो मोसाना खिन्थिदो सोरबा टिकटक बानायदो सोरबा उमुकनि पार्टि होननानै बानायना लादो नै नोंसोर गावसोरनो हगारगासिनो ओमफ्राय नोंसोर रायजोफोरखौसो गाज्रि मोनबाय रायजोफोरा फकास खालामगासिनो दिनै उमुक एक्ट्रेसा नै उमुकाव मोनलायबाय नै उमुक एक्ट्रेसा नैयाव देखायलाय सोर दोमैदो सोर मान लांदो सुटिंबो नङा नै रायजोफोरा फकास खालामगासिनो अब्ला ओरैबायदि गिदिर हात दङमोन रायजोफोर सासे सिख्लाया नाथाय दिनै बे सिख्लानिफ्राय गोजान जाजोबना जाजोब्बाय आं मोनथिथ'वा नोंसोर दिनै बर' फिल्मनि एक्ट्रेस नंगौना नङा रायजोफोरा मानि नोंसोर गावखौनो मा साना मिथिया नोंसोरखौ इमान रंजा खुसि फुटबलावबो जेरावबो नोंसोरनो गोजा अब्ला नोंसोर बैफोर सोरबा हाबा जानाय हौवानि पार्टिया नोंसोरनि थाखाय मानो एसेबां इम्पर्टेन्ट मानो फैनो लागा नोंसोरो सोरबा जानुवारियाव पार्टि होदो एक्ट्रेसफोरखौल' लिंदो बै सिख्लाया बेयाव नोंसोर एटेन्ड खालामनो लागा मा दरखार नंगौना नङा
नोंसोर बैसोरनि बेदर दरनैखौ मोनजायैयाव थैया बैसोरनि गारियाव थांफानानै नोंसोर बैयाव सेरापुन्जि लासै बेरायनो थाङाबा नोंसोर थैया नोंसोर एक्ट्रिससो नंना नङा नोंसोर एक्ट्रिस हिसाबै एक्ट्रिस बायदि था रायजोफोरजों गनायजानाय खामानि माव रायजोफोरखौ मोजां मोजां बाथ्रा बुं स्टेजआव फैनानै मोसानो फैनानै रायजोफोरनो मटिभेट खालाम उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ नोंसोरखौ लेंहरनाय स्टेजआव आदामोन दङ गिदिर गिदिर मानसिया नोंसोरखौ लेंहरदों बैसोरनि सिगाङाव मोजां मोजां बाथ्रा बुं नोंसोरखौ जाहाथे रायजोफ्रा सनमान खालामदो नायनो फैदो टिकेट दानदो मोजां मोजां मटिभेट हो मोजां मोजां बाथ्रा बुं नोंसोरो मोजां मोजां बाथ्रा बुं रायजोफोरनि सिगाङाव आं बेखौसो सानो नाथाय नोंसोरो दिनै बैफोरबायदि हौवाफोरा पार्टी जाहोनो नागिरनायाव नोंसोर जमा जमा थांना फट' खेबे खेबे हेगारना लागोन रायजोफोरा गाज्रि बुंसिगोन बेनिफ्राय बुंखागोन नोंसोरखौ बुंखागोन बेफोरबायदि नोंसोर देखायोब्ला नोंसोरखौ कुइसन खालामजोबगोन नोंसोर न'आव मा दोङो नों गुवाहाटीयाव थानानै बेसेबां माने खरस खालामनानै देखायदो नों पार डे पार मान्थ नोंनो न'खराव एसेबां फैसा हरो नामा नोंनि फ्लेटनि खरसा बेसेबां नोंनि सानसेनि पार डे खरसा बेसेबां नोंसोरखौ कुइसन खालामजोबगोन बर'फोरा होनखादों रावबो गारनाय नङा नोंसोरखौ अब्ला नोंसोर बैफोरखौ मिन्थिखानानैबो नोंसोर गावखौनो ससियेल मिडियायाव देखायजोबना लायो गावखौनो ससियेल मिडियायाव उमुगनि जादोंमोन उमुगनि माबादोंमोन जमा जमा देखायजोबना लायो नोंसोर बै बुस्थुखौ गारनांगोन सोरजोंबा थांफानानै पार्टी जानाय बेफोरखौ गारनांगोन होनखादों आं जाय थांग्रा दै सोरबा थाङिखौ आं जेबो बुंखाया जाय जाग्रा बिसोर मिथिखाबाय जेम्सआ बुंनाय लोगो लोगो जाय जाग्रा आरो बै सिख्लानिफ्राय जाय गोजान जादों बिसोर मोनथिखाजोब्बाय रायजोफोर होनखादों आरो एक्ट्रिसफोर नोंसोर आंखौ गाज्रि बुंनाङा आं मोनथिथारनाय आं नुखाथारनाय मेगन सिगाङावनो बे जायफोरा बैयाव पार्टी होबानो जाग्रामोन बिसोरो साइड जा दिनैनिफ्राय टाइम दं रायजोफोरा नोंसोरखौ अनसायगोन नोंसोरखौ मोजां मोनगोन नाथाय नोंसोर बैफोरबायदि खामानिखौ गारनो हानांगोन टाइम दं होनखादों आं जाय थांग्रामोन जायखौ लिंग्रामोन आरो सोर बै लिंग्रामोन बे ओरैबायदि लिङोमोन थारमाने उमुक आदानिनो बार्थडे पार्टी उमुक आदानि ओरै पार्टी नै लोगो हमलायो थारमाने बे मानसिया फैसा मोनोमोन खोमा बथय अब्ला नोंसोर दिनै गोजान जानांगोन नोंसोर बर' हारियाव एक्ट्रिस जाना गसंनानै नोंसोर रायजोफोरनि सिगाङाव देखायनोब्ला मोजां देखायनोब्ला नोंसोर बैफोरबायदि खामानि बा सोरनिबा पार्टीयाव थांथिंनाय सोरनिबा पार्टी जानानै नोंसोर जमा जमा गावखौनो देखायनाय बेफोरखौ नोंसोरो गारनो हानांगोन नोंसोरनि आथिङाव गसंना था नोंसोरखौ रावबो जेबो बुंनाय नङा आरो आं फंसे बाथ्रा बुङो मैया आं गुवाहाटीयाव थांदोंमोन मैया माने बिश्वकर्मानि सानसे आगोलाव आं सानै एक्ट्रिस लोगो मोनबोदों नुवाखैयानो इसोर आंखौ बिसोर सोरबा अलाफोर लेंहरनानै बिसोर आं गाज्रि बुङा बिसोर गाज्रि खामानियाव नङा बा माबा मोनसे बिसोर गारिफोर बिदोंमोन मोनसे जायगायाव गसंना दंबायदों सानैबो ओमफ्राय आं बिसोरनि खाथियावनो थांनानै माने फाखासे गिदिंबावलायदों पार्टी मोनाखैसो बेफोरबायदिनि माने फकास खालामग्रा मानसिफोरा बेफोरबायदि दा आंखौ एगजाम्पल होनबाय आं नोंसोरखौ नुदों नाथाय आं नोंसोरखौ माथो होआखै अभियासलि बिसोर आं माथो होनाय बिसोर आंखौ रावबो नाथाय आंनो रावबोआखै बिसोर आंखौ बेफोरबायदि बा फ्रियावनो जाहोनो नायदों नोंसोर बेफोर फ्रियाव थांनाय बुस्थुखौ गारजोबनो हानांगोन अब्लानिया नोंसोरो रायजो राजानिफ्राय सनमान मोनगोन आरो नोंसोर बैफोर खामानिखौनो थांनानै देखायबाय थायोब्ला रायजोफोरा नोंसोरखौ सनमान होनाय नङा नोंसोरनाव सम दङ नोंसोरनाव गोबां सम दङ नोंसोरो रायजोफोरजों मोजां मोनजानाय खामानि मावनो थाखाय गोबां सम दङ नाथाय आं बुंनाय खोथाखौ लायाबा नोंसोर आरो गाब्रबावगोन आं बुंखायो आरो जायफोरा बेफोरबायदि खामानियाव थांग्रामोन नोंसोर गाब्रबावगोन ओंखाम बोथिसेनि थाखाय नोंसोर गाब्रबावगोन 100% गाब्रबावगोन आं नेक्स्ट आं उनाव बुंलायगोन आं दा बुङा जास्ट गाब्रबावगोनल' होनना बुंनानै उनाव बुंलायगोन आं बुंथ'आ मिथिबाय आं बेखिनि बाथ्राखौ बुंनानै दोनबाय नोंथांमोना गसं गावबा गाव आथिङाव गसं खामानि माव रायजोफोरा जेरै अनसायो बेफोरबायदिनो नोंसोर खामानि माव आंहा बेयाव बुंनांगौ गैया नाथाय जेम्सआ 100% गोरोन्थि नुयोब्ला 100% बुंगोन आरो बुजायगोन जेम्सआ गोबां बाथ्रा मिथिगौ होनखायो आं बेनिखायनो नोंसोरो मोजाङै खामानि मावनो सोलों आं जोबनायाव बेखौनो बुङो आरोना जाय सेरापुन्जिया लासै 40 लाख 50 लाखनि गारिजों लाना थांनानै जाहैनो नागिरो बिनानाव होननानै एक्ट्रिसफोरखौ लोगो लानानै एक्ट्रिसफोरखौ लानानै बेरायनो मोजां मोनग्रा भाइ प्लिज अननानै आंनो फैसा हरले गोरिबनो दान होनो बिराद गोरिब दङ सोरबा बिमाल' दङ हौवा गैया मैगं फानै जायो सानसेयाव 150 थाखा फिसालायाबो जेबो मावनो हाया गथ' बेफोरबायदि जोंनि बर' हारियाव गोबां दङ प्लिज जायफोरा थारमाने आरो ना आं रावखौबो नाम लाया जायफोरा माने गुवाहाटीयाव हरनै पार्टी हरनै जाहोयो दिनै फ्लेटआव आरो सेरापुन्जि लांबोयो थावनि खरसानो बेसेबांबा इमान गिदिर गारि नङा गासैबो नङा बिसोरबो लाथिंग्राफोरा सोरबा सानै साथामाल' हा प्लिज अननानै आंनो नोंसोरनि बे थाव खरस बा एक्ट्रिसफोरखौ आगै होननानै लाथिंनाय बिनानाव होननानै लाथिंनाय प्लिज अननानै आंनो हर फैसाखौ एसे हर आंनो हर आं बियो लाजिया आं गोरिबनो रानहैगोन नोंसोरनि नामाव गोबां गोरिबनो रानगोन
अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि जय हिन्द।